उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव दखरा एबसुनिफ्राय जि प्रेस मिट लानाय हाबाफारि बे हाबाफारियाव गिबि आङो एसएम निउस आरनाय रादाब बर' रादाब आरो इंखं टेलिभिसननिसिम गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोदों। दिनै मोनसे जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव प्रेस मिटनि हाबाफारियाव आंजों दङ भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां बिथां समल दैमारि सार आरो लोगोआव दङ भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां नगेन बर' जों लोगोसे जोंनि दखरानि गासैबो बिबानगिरिफोर दङ। दा बाथ्राया जाहैबाय दिनै जिथु प्रेस मिट लादों जोङो थांनाय 2 डिसेम्बर बे 2 डिसेम्बर खालाराव मोनसे गोनांथार बिबानगिरि मेल जाना थाङो। बे बिबानगिरि मेलाव जोंनिनो सासे दखरा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां सोमदोन बर' दा बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित बे संबिजितनि हेंथायै जि खामानि मावनाय दा बेखौ जोङो मोननानै बिथांखौ जोङो बिबाननिफ्राय गुवारै सावरायलायनानै बयनिबो बिबानगिरिफोरनि मददथिनि गेजेरजों दा बिथांखौ जोङो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिबानखौ जोङो बोख्लायनाय जायो। लोगोसे साधारन मेम्बारशिप मोनसे थायो बेखौबो जोङो बोख्लायनायनि मोनसे मैया थांखि लानाय जायो। बिथांमोनखौ बोख्लायनायनि जाहोना जाहैबाय जोङो जिथि मोनसे केबिनेट दङमोन दा बे केबिनेट मेलाव मोनसे जोङो वार्निं होनाय जादोंमोन। वार्निं होनानै बिथाङा जिथु खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनो हायैनि थाखायनो जों मैया केबिनेट मेल मोनसे जिरायब्रबनानै बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जिथु थांखि बेखौ जों लानाय जायो। लोगोसे बेजोंनो लोगोसे आरो सासे बिबानगिरि लेङाइ आफादगिरि प्रदीप कुमार बर' बिथांखौबो संबिजितनि बेरेखा हाबा मावनायनि थाखायनो बिथांखौबो भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि जिथु लेङाइ आफादगिरि बिबान बेखौबो जोङो बोख्लायनाय जायो। भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम जों 2 बिबानगिरिखौ बोख्लायनाय जाबाय। गिबियै 23 सेप्तेम्बराव प्रदीप कुमार बर' भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ जोङो बोख्लायनाय जादों। मानोना बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि नेमखान्थिखौ मानिनो हायाखै ओंखायनो बिथांखौ जोङो केबिनेट डिसिसन लानानै बै समावनो बोख्लायनाय जादों। बिनिफ्राय आरो गुबुन सासे भाइस प्रेसिडेन्ट सोमदोन बर' बिथांखौबो जों मैया यानि 2 डिसेम्बर खालि केबिनेट जिरायब्रबनानै बिथांखौ जों बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों। मानोना बिथाङा संबिजितनि बायदियै बा एबसुनि संबिजित बायदियै मानिनानै सोलिनो हायाखै ओंखायनो बिथांखौ बोख्लायदों। इलिगेल संबिजितनि हेंथा खामानि मावनायखौ जों मोननानै बिथांखौ लिंना सावरायदों जे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित बायदि खामानि मावनो हायाखै ओंखायनो नोंथाङा जुदि नेक्स्टआव बिदि मावफिनोबा नोंथांखौ जोङो बिबाननिफ्राय लाखिनाय जानाय नङा होनना स्पष्ट होननायनि उनावबो बिथाङा बे खामानिखौ मावबाय थानायनि थाखायनो जोङो एबसुनि संबिजित बायदियैनो बिथांखौ जोङो बोख्लायनाय जादों।